मोसौ बोराइफोरखौ दोनदाल होआ लासैनो एगारना दोनो आरोना मानसिफोरा स' आपुनालोके खावदियाव माने साइगोन ना नाया होन लोगोफोरखौ मानाङा वाव कि धुनिया बार सुकुन मिलिसै ini गाबसिगोन किटिया कोइला किले गुकुते जय हाय कृति हाय नों मागान मोसायो खिथालाय आंना पादल या पेदल oh my god wow hey guys welcome back to my YouTube ki Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरायनाय जाबाय। आं दा बिदिखौ मोसानो फैदों, बिदिखौ खालामनो फैदों। जों दा दंफैयो मोनसे जायगायाव। मा जायगा कृति बुंदो? माथारि। नों इसे वाव कि बरिया भिउ गाइस नायदो नाय ओरैबायदि मोजां आयु। क्या बोला दुब्लियाव थांनाय बो खबाय नामा नों मान मोजां नुदो दिनै खानाया एसे गोलाव खानायनि लबरा नांगौ इयो कृति जोंनि गामिखौ नायदो नै जोंनि गामिनि भिउ गाइस जोङो दुब्लियाव फैनाया मोनाबाय न कृति गिबाय कृतिया दा थांनो नागिरबाय थादों गाबसिगोन कृतिया कृति गाब खाना पितुतु लानानै कृतिया खाना पितुतु ला ना नै नं कृति नों नयो थांनो लुगैबाय सान हाबबाय गाइस स' गाइस दिनै जोङो इमान बरिया रिल्स बानायनो मा बानायनो होननानै फैदोंमोन आरोना खिन्थु लोगो साना ओरैबायदि हाबलांबाय स्रुट नुनो कृति ओरैबायदि दुखु नांथावना दा जोङो रिल्स बानायनो सानबाय नेटवर्कआबो गैया नेटबो मोनासै दा रिल्सखौबो बानायनो मोनासै जोङो अ प्रियंका हाँ की बना पाए वीडियो bohot kuya फराय दिसे सान्तु इमान बेया नyi सान्तु फराय दिला आरो ओइ दिगि उमै सिबाय सान्तु ओइ दिगि एतु सानासे कि बढिया सा धुनिया के किबा Ini ki dunia rasta. Ha guys, ami dia reels bana perlu, video bana perlu birat dukhor kahini. Nah, ulai hidon lipstick lok solar mana sih kau pernah? Lipstick sih. गाइस কথাটো কি হল আমি যে কইছ মানে বেলিটো হুমাই গল এই তু বেলিটো হুমাই লৈ গেল টানি লৈ গেল কি কইছে আৰু না আকাখনক সো গাইস এতিয়া মোৰ ফাইনালি 5000 সাবস্ক্রাইবার কমপ্লিট হ'বলৈ গৈ আছে আপোনালোকে মোক ইমানখিনি মৰম দিয়াৰ বাবে থ্যাংক ইউ সো মাচ বুলি কইতে খবল বাজয়ক ইমান সাপোর্ট কৰাৰ কাৰণে ক বাজয়ক ইমান guys মোক শ্রাপ দিয়ে হে লগলা আৰু নাই শ্রাপ দিয়া মানে তা হাউ দিয়ে হে হল যা হাউ দিও মানে সাবস্ক্রাইবার বাঢ়ক ডাঙৰ হৈ যাক চেনেলটো বুলি হাউ দিও বিকৃতি এটা কথা গাইস ইজ ডেঞ্জাৰ মাবা मोसौ baraini Dwndal gwmanaikhw मा gwmanaikhw क्या बोला
मोसौ बोराइफोरखौ दोनदाल होआ लासैनो एगारना दोनो आरोना मानसिफ्रा स' नोंथांमोना गावनि गावनि मोसौ बोराइफोरखौ दोनदाल होना दोनबानो जाबाय असंभव असंभव बेचोद असंभव मा होनो कल्पना हा नों मोसौ बोराइखौ गाहाम मोनो ना मोसौ गोरलैखौ गाहाम मोनो नों मोसौ गोरलै नों मानो साले को खोपड़ी तोड़ साले कल्पना मोसौ गोरलैसो गाहाम मोनो आरोना लोगोफोर नोंलाय मोसौ बोराइखौ गाहाम मोनो ना फिसाखौ गाहाम मोनो फिसाखौ Hey guys, ki dhuniya jaga sa, ki dhuniya botai ase. Wow! আপোনালোকে যদি কোনোবা আমাৰ গাঁৱৰ ভিউটো ল'ব বিচাৰে আমাৰ ঘৰত আলহী খাব আহিব আৰু ল'ব পাৰিব দেই কি ধুনীয়া পাৰ্চু কোন মিলিছে তই এনকি কৰিবি নেকি তই কৰিছ নেকি वाव कितना बड़े पर है कितना बड़े पर है तो because guys ini video बेनोसै नोंथांमोना मोजां मोनबा भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय गाइस नाइस भिउखौ नायदोब्रा नाइट भिउखौ कि बढिया जादों वाव नै नायगोन ना नाया होन लोगोफोरखौ गाइस क्रिस्टिया बिराद दुस्थु आरोना बिराद टेलेन्टेड बियो बिराद टेलेन्टेड गार्ल आरोना इखौ रावबो माने रायलायनायावथ' इखौ रावबो हानाय नङा ओरैबायदि दुस्थु स्कुलाव बिनो हाइस रायलायो ना खोथि रायलायहैया स्कुलाव बिनो हाइस हाइस टेप' टेप' आरो फार्स्ट स्कुल